फैबाय थानाय जिथु सुबुं सानखो, बेवहाय बर'फोरनि बाथौ धोरोमारिनि अनजिमाखौ मोजाङै गथि गथि लाखिनो थाखाय बो मा राहायै लाखिनो हागोन, बिनि सायाव सावरायनाय जादोंमोन। दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानाय आरो बाथौ ट्रेडिसनेल कालसारेल रिसार्च सेन्टारनि नाजानायाव बाथौआरिया फैगोन सुबुं सानखोआव 7 नम्बर कलमाव बाथौ धोरोमारि हिसाबै जोङो गावखौ लिरनानै हरनो हागोन। भारतबर्षआव थानाय मोनद' धोरोमारि सुबुंजों लोगोसे जोंनि अनजिमाखौबो जों बेहाय साननानै जोंनि अनजिमाखौ खिन्थानो हागोन। बेनिखायनो बाथौआरिनि अनजिमाखौ मोजाङै रोखा खालामनो थाखाय, बाथौआरिफ्राथ' दिनै, गोदोनि बाथौआरिया दिनै गासिबो ज' गैलिया। सोरबा खृष्टानाव थांबाय, सोरबा ब्रह्मआव थांबाय, सोरबा जयगुरुआव थांबाय, बायदि बायदि धोरोमाव थांबाय। बिथांमोनाथ' मैया दाख्लैसो धोरोम बारस्लायदों, नाथाय आगुनिफ्रायथ', गुदिनिफ्रायथ' बर' हारियाथ' बाथौ धोरोमारिसोमोनथ'। बेनिखायनो बयबो जाहाथे जों बाथौआरि ओरै होननानै बे सुबुं सानखोआव जोंनि अनजिमाखौ देखायनो हायो, बेनि थाखाय मैया गोथौवै सावरायलायनाय जादों आरो आइ आफा रायजो राजाखौ बयखौबो खावलायदों जे जों गोदो, जों दिनै खृष्टानबाबो, जों दिनै ब्रह्मबाबो, जों दिनै जयगुरुबाबो, नाथाय मोनसे समाव जोंथ' जोंनि बर' हारिया बाथौ खासोमोन। गथिखे जों बाथौआरि होननानै बे सुबुं सानखोआव अनजिमाखौ खिन्थानो थाखाय बयखौबो खावलायनाय जादों आरो बयखौबो गोसो गोरबोजों हेफाजाब होलायनो थाखाय मैयानि दिनाव बेखौ बिथाथिर लानाय जादों। बेनिखायनो दिनै जों दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेखौनो खावलायगोन, बर'नि सोदोमस्रिया बाथौ सोदोमस्रि। बर'आ गुबुन धोरोम, गुबुन राहानिफ्राय, गुबुन खायदानिफ्राय सोदोमस्रि मोनाखै। बर'नि आसार खान्थि, जानाय लोंनाय, गायनाय फुनाय, दानाय लुनाय, मावनाय दांनाय गासिबो बाथौ धोरोमनिफ्राय ओंखारजोबनाय। बर'नि सोदोमस्रियानो बाथौ सोदोमस्रि। बेनिखायनो बर'फ्रा बे बाथौ धोरोमखौ दिनै बयबो गोबाना गैयाबाबो बर'आदि बाथौ धोरोमनि मानसि, बेखौ खिन्थानो थाखाय गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायलांदोंबाबो जों बाथौआरि होननानै जाहाथे बे खेबनि फैगोन 2027 मायथाइयाव जिथु सुबुं सानखो जानो थांगासिनो दं, बेवहाय जाहाथे जों बयबो बाथौआरि होननानै लिरनानै जाहाथे हरनो हायो बे सेन्सासाव, बेखौ जों खावलायबाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय। बेनि थाखाय जायगा जायगा बावैनो सेमिनार लागोन। गोरों गोराफोरखौ, गुबुन गुबुन धोरोमाव थांनाय धोरोमनि दैदेनगिरिफोरखौ जों खावलायहरनानै जों सावरायगोन। सावरायनानै जाहाथे बेवहाय जाहाथे जेबो गोनो गोथो थालायलाया, बयबो जाहाथे जों बे खेबाव ज' जालायनानै, बर' हिसाबै ज' जालायनानै जोंनि हारिनि रैखाथिखौ लाखिनो थाखाय जोङो मोनसे मेलेमजिबिनि सावरायमेल खुंगोन आरो बेबायदियै गासै आइ आफाखौ गुबुन गुबुन धोरोमाव थांदोंब्लाबो बिथांमोनखौबो जोङो बे हाबायाव हेफाजाब होनो थाखाय खावलायगोन।